नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो। दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान। दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो। दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान। दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो। दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान। दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो। दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान। दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो। दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान। दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो। दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान।
दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान दिनै 2 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड UFO डे महरै फालिनाय जायो बुहुमनां UFO सानखौ बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव सिनायनो मोननाय बिरग्रा मुवाखौ आरो जोंनि ग्रहनि बायजोआव जिउनि थाथायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो दिनैनि साना 1947 मायथाइनि 2 जुलाइआव रसवेल जाथायाव सानजानाय UFO जाब्रबथायनि सान